सफाय दैमा दा फुरा रानजोबनानै दं आरो बियो बर' गामि बियो जर्दानपुर बे गामिया दा ओरैजाय साहा अरुणाचल हाजो जाबाय बै साहा नुहुरनाया नै सोनाबहा आब' सेन्टार दं आब' सेन्टार जर्दानपुर गामियाव थांनो नागिरदों जों दा ओइ थांबाय माखासे लामाया मोजां नङाना बेखायनो ओंखारनानै थाबायलांग्रो बिसोरो बिराद मोजां नै जर्दानपुर हाजो बियो बाबायाव गाखोनो हागोन ना साना हाबलां थांसै ओमफ्राय नै बे उनथिंजाय खोलाहा जर्दानपुर गामि आरो दा नैबे ओरै लामाजों ओरै गिदिंलांबाय सानजाहा सोरगोफुरि मानसिफ्रा फैबाय थायोना बेहाय सहैबाय एकदमबारे ओरैयैनो हाजो सेरावनो न' दंलायबावोसो गया बिराद जायो बेहाय बेबायदि मोजां आरो रानजोबनानै दं बेनि हाराव हाथावनो दैज्लाङावबाथाय नायदो आरो आफांथिंना बे खर'आव लांफैजोबो दैखौ इनि बेबो दावखोलांगासिनो दङ आरो ओरै साहा दावखोलांथारसिगोन बियो ओरै साहा थांबाय थागोन बे दैया ओरैजाय रानलांबाय थागोन दा सोंनानै मोननाय बायदिबा मे मासावसो बे दैया बोहैफिनो जाहैदों आरो दा नभेम्बर जोबनोसै ना 6-7 माससो माने दैनि थाखाय बिराद खस्थ' जायो जाहैदों बेयाव साना हाबलांथारनोसै नै दोबैलांथारबाय दैयाव दुगैफेरनो मोना गेलेफेरनो मोना ना इनि गथ'फ्रा माबायदि बिराद मोजां मोनदों आरो खाथियाव दैमा गैयाना जोंनाव टिपकलनि दैसो दैखरनि दैसो बेजोंसो दुगैयो जोङो बिराद मोजां सिनारिया बिराद मोजां नै थांनोनो बागुलायथारबाय माथो ओरैबायदि स्राय दै बोहैबोदों हिमालय हाजोनिफ्राय अरुणाचल हाजोनिफ्राय फैदों बे दैया खिन्थु रानबाय दायो एसेल'सो नै जिरिनो नायदो नै बिराद गुवार बे लोमजोबो आरो दैज्लाङाव दायो गैया दैयानो रानजोबनानै एसेल' फैदों थांनोनो बागुलायबाय नै गथ'फ्रा थांनो बागुलायथारबाय नै ओरैबायदि माने मोजां साना हाबलांबाय ओरैजाय नायदो वाव थांलालै दिनै बेहायनो थाबाय थानोसै नै बेयावनो गेलेबाय थानो मोजां मोनबाय बिसोर दिनै बेरायनो फैनांगौ लोगोफोर बेहाय जानाय लोंनाय मेथाइफोर लानानै फैखानांगौ आरो